बाक्सानि सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव गोदानै फैनाय फरायसाफोरखौ बरायदों। दिनै बाक्सा सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ खुंनाय जायो। 2023-2024 बोसोरनि गोदान फैनाय फरायसाफोरखौ फरायसालिनिफ्राय सिनायथि फोरबो खुंनायजों लोगोसे साबायखर बावनाय जायो। बे मेलाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं थफिसर बसुमतारिया फरायसाफोरनि सोलोंथाइ बिथिंनि सायाव बेसेन गोसा बिबुंथि लाखिनायजों लोगोसे फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव गुबुन गुबुन रोंगौथिया जौगाखांनायनि थाखाय मेथाइ खननाय, मोसानाय दिन्थिफुंनाय खुंनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायो। बे मेलाव सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि फनिधर बसुमतारी, कृष्णन बसुमतारी, एसएमडिसि आरो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सचिन सरगियारिजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरिफ्राबो बाहागो लायो। साबायखर। नै दिनै जोङो 6 अक्ट'बर, जोङो दिनै 2023 मायथाइनि जोंनि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय जा हाबाफारि, बेखौ दिनै खुंफुंनो आखायाव लादों। आरो बेवहाय जोंहा जोंनि 41 नं भबानिपुर बिधान सभा समस्तिनि एमएलए खौबो लिंहरनाय जादों। बिथाङा दान्दिसे उनाव नुजाथिफैगोन। आरो दा जोङो फोरोंगिरिनि बिबुंथि लाखांबाय आरो बेनि उनावनो जोङो गेदेर फरायसाफोरा उन्दै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लागोन आरो बिसोरखौ सिनायथि आयदा लागोन आरो बिसोरनि जा थांखि, बिसोरनि जि हबि, बिसोरनि केरियारफोरनि सोमोन्दै बिसोरखौ जोङो दिन्थिफुंनो खावलायगोन। आरो दिनै मोनाबिलिनि 6 बाजिसिम जों बिदिनो फरायसाफोरनि मोसानाय मुसुरनाय आरो सोंनाय फिन्नायजों जोङो मुखुब खालामगोन आरो बिदिनो जोङो फोजोबगोन, बिदि मिजिं लादों। दिनै फरायसाफोरजों लोगोसे जोंहा फोरोंगिरिफोरखौबो बरायनाय जाबाय आरो जा आलासि लिंहरनाय जादोंमोन, एसएमडिसिनि लेङाइ आफादगिरि, बिथांखौबो बरायबाय, बिबुंथिखौबो लाखिनो होदों। आरो लोगोसे 3 बाजिनिफ्राय जोंनि मेथाइ खनगिरि फुकन बर' दरंनिफ्राय बिथाङाबो सौफैगोन आरो बिथाङा हयथ' फरायसाफोरनि गेजेराव गोबां मेथाइ खनगोन आरो बिदिनो रंजा बाजायै जों दिनैनि सानखौ बारहोगोन। गोजोन। फुंनि हाबाफारियाव मा दंमोन? फुंनि हाबाफारि हिसाबै जोङो जोंनि फिरफिला, फरायसालिनि फिरफिला बिरहोनाय जादों। आरो लोगोसे दा सरकारनि थिननाय बायदियै जोङो मेल मिटिं थाब्लाबो फरायसाफोरनि जे एटेन्डेन्स एबा बिसोरनि नुजाथिनायखौ सिक्खा सेतु एपआव लाथारनांगौ, बेनिखायनो बे हाबाफारिखौ मावदों जोङो। आरो लोगो लोगो 10 बाजिनिफ्राय दिनैनि फ्रेसमेन ससियेल सेरेमनिनि हाबाफारिखौ जागायनाय जादों।